गावसो खहा जायो माने गुबुनखौ जेबो खहा खालामनो हाया बे राइट पॉइंट जाय माखि गुबुनखौ हिंसा खालामो ना गुबुननि मावनायखौ हिंसा खालामो बेफोरबायदिखौ माने गावसो माने खहा जायो गुबुनखौ जेबो हिंसा खालामनो हाया आरो पुलिसनो जरायबाय आरो पुलिसा बेनि सायाव स्ट्रिक्ट एक्शन लागोन मानोना माहारि बायदि आफादखौ जों बेंनांगौसो माहारि आफादखौ जों दिथासो होनांगौ माहारि आफादखौ जोङो अननांगौ जों सापर्टसो खालामनांगौ नाथाय दिनै माहारि आफादखौ जोङो जेनेबा अनालासिनो सापर्ट खालामालासिनो जों एगेन्स्ट खालामोबा आरो जोङो सुथुर जानानै जुदि माहारि आफादखौ जुदि धमखि होयोबा हुमखि होयोब्ला बेयो मोजां जानाय नङा आरो बे बाथ्राया दिनै बिथाङा जायनि सुबुङानो जायाथों मानो जायखि हानजानि सुबुङानो जायाथों मानो खिन्थु बे मानसिया हमजाखागोन आरो बेखौनो जेरावखि खारगौबाबो बे थानाय नङा आरो बेयो जायखि हानजानिया जाथों मानो बा माबा मोनसे फाव फान्दायनानै आंखौ मोनथिनो मोननाय नङा आंखौ हमनो हानाय नङा साननानै जानो हागौ बिथाङा दिनै बर' थुनलाइ आफादखौ बेयो दिनै माने धमखि हरदों एबा बर' थुनलाइ आफाद दैदेनगिरिफोरखौ दालाल होननानै एबसुनि दालाल प्रमद बर'नि दालाल इउजिनि माने ब्रह्मनि दालाल होननानै जाय बिथांमोना दिनै बेखौ हुमखि हरदों बिथांमोना जायखियानो जाथों मानो बिथाङा जेरैबाबो हमजाखागोन बेयो बारग'नाय नङा आरो दिनै बेखौनो दिनै बिटिसिनि एबा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा दिनै बे बाथ्राखौ दिनै मिडियायाव स्पष्ट होदों बिथाङा पुलिसनो माने गथायबाय एबा पुलिसनो दायथ' होबाय जेन' मानसिखौ दिनै जेरैबाबो हमनानै मानसिखौ लाबोनांगौ एबा हमनानै दिहुननांगौ होननानै बिथाङा दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायदों मानोना जाय जेखि मानसियानो जाथों मानो जाय जेखि पार्टिनियानो जाथों मानो माने बेफोरबायदि माहारि आफादखौ बेफोरबायदि जाय हारिनि थाखाय खामानि मावग्रा माहारिनि थाखाय खामानि मावग्रा नायल' जायल' आफादखौ बेफोरबायदि खालामथावा आरो खालामनो मोना स' बेनिखायनो बेखौ गोख्रैनो इमिडियेट हमनांगौ होननानै बिथाङा बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ बुंदों आं दा बिदिखौ होजोबगोन बिथाङा मा बुंदों खिन्थु बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों एसे रायलायनोसै बेनो जाहैबाय लोगोफोर जोंनि गेजेराव बिदिनो आरोना माबा मोनसे कनस्पिरेसि खालामनानै माबा मोनसे फिसा दायावनो सोरनिबा माने सुथुर जायो मालाबा पार्सनेलि दाय थायो पार्सनेल दाय थानायखौनो संगठनावबो लाङो संगठननि दायखौ मालाबा पार्सनेलबो लायो दा बिनि गेजेरजों जोंनि माने बर'आ जौगानो नागिरनायावहाय थाबथालांबाय थानो नागिरो दा बिनिखायनो आंनिफ्रायबो खावलायगोन आं एसे बर' फिसा हिसाबै जों बेफोरबायदि मोनसे माहारि आफादखौ बेफोरबायदि माने जुगुमनाया मोजां जायाखै जाय बिथाङा जायाथों मानो एबा जाय जेखि अर्गानाइजेसननि सुबुङानो जायाथों मानो बिथाङा बेफोरबायदि खामानिखौ मावनो नाङामोन बे बिराद मोनसे गोरोन्थि जाबाय आरो बिथाङा जुदि बर'ब्ला आरो बिथाङा बर' बिमानि थै दङब्ला बिथाङा मा खालामनांगोन दिनैनो आरो दानो बिथाङा निमाहा बिनांगोन निमाहा बिफिननांगोन आरो जुदि बिथाङा जुदि निमाहा बिनो हायाब्ला आरो सानबेसे खारखोमाना थानो हानाय बेफोरबायदि गैया मानोना दिनैनि थारिखआव दिनै टेक्न'लजि जुगावहाय नों जेखि गाज्रि खामानि मावा मानो नोंखौ जेरैबाबो हमनो हाखायो दा बेनिखायनो नोङो जेरैखि जाया मानो जि गोरोन्थिखौ नों मावफ्लांबाय एबा दिनै गोथार मोनसे माहारि आफाद बर' थुनलाइ आफाद दिनै गोथार मोनसे आफाद आबसु स' बेफोरबायदि संगठनखौ जुदि नेवसिनो लायोब्ला अब्ला गावनि जेनोखि मेन्टेलिटि माने गावनि गोसो गोरबो माने सान्थौ सानस्रिखौसो सिगां नों गावनो सोदांनानै लाग्रोनांगौ जायो नोंथाङा जुदि सोदांनानै लाग्रोआबा आरो गुबुनखौ बुङैयानो मोजांसै मानोना नोंथांमोना नायबानो जाबाय नोंथांमोना दिनै नों बेफोरबायदि बुंनाय सोरखौबा सोंखारनायावसो अस्थाद जानो हागौ नाथाय नोंथ' दिनैसिमबो खुनु मोनसे समाजनि बर' हारिनि माबा मोनसे मावनानै होनाय एबा कन्ट्रिबिउसन होनाय नोंथाङा माबा मोनसे रेकर्ड दङ नामा नोंथाङा दिन्थिनो हागोन नामा जाय दिनै नोंथाङा दिनै बिथाङा दिनै गावनि मावनाय खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो एबा गावनि जिउआव मावनांगौ न'खरनि खामानिखौ मावनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै बर' थुनलाइ आफादाव दिनै बिबान लानानै खामानि मावनो ओंखारदों आरो बेफोरबायदि सासे गेदेरमा सुबुंखौ जुदि नोंथाङा जुदि दिनै बेफोरबायदि धमखि हरो सोरनिबा दालाल होननानै मालाबा माने एबसुनि दालाल मालाबा प्रमद बर'नि दालाल मालाबा इउसि बर'नि दालाल बा सोरनिबा दालाल होननानै नोंथाङा जुदि बे बाथ्राखौ बुंनो हायो अब्ला आंनि मोनदांनायाव बेखुनु मोनसे अबेबा मोनसे हान्जानिबो नङा बेयो अबेबा मोनसे आन्डारग्राउन्डनिबो नङा बेयो आंनि मोनदांनायाव बेयो सोरनिबा पलिसि आरोना गावखौ हमनो हाया सानो एसे सिगिनो होननानै जानो हागौ बेखौ बे खामानिखौ मावदों नाथाय जाय बिथाङा बे खामानिखौ मावदों बिथाङा खुद गावनो खैफोदाव गोलैसिगोन आरो मानोना नोंखौ दिनै पुलिसा सान हर नागिरबाय थागोन नोंथांनि सुलुंखौ नागिरगोन मानोना नोङो दिनै जि खामानिखौ माने मावदों जेनेबा नोङो मा होननानै बुंदों नाब्ला ग्रुप होननानै नाब्लानि हानजा होननानै दा नोंथाङा नाब्ला होननानै सोरखौ लादों सोर सासे गेदेमानि मुंखौ सावनो नागिरदों नामा सासे गेदेमानि मुंखौ माने बदनाम होनो नागिरदों नामा जाय गेदेमाया दिनै जोबथेसालियाव जोबनानै दं बिथांनि नाब्ला मुंखौ लानानै नोंथाङा दिनै मा पलिसि मावनो नागिरदों आंथ' बिदिसो सानदों बिथाङा रन्जन दैमारि सारनि सायावहाय
माबा मोनसे प्लेन पलिसि लानानै सो खामानिखौ मावनो जानो हागौ ना बिथाङा रन्जन दैमारिनि सायाव गजानो बादों नामा ओंखायनो नाब्ला हानजा होननानै बुंदों मानो बेफोरबायदि माने खामानिखौ मावदों जुदि नोंथाङा जुदि बर'नि थै दङब्ला बर' हारिखौ अनोबा बर' हारिखौ जौगाजानो लुबैदोंबा नोंथाङा जेखि हानजानि जायाथों मानो नोंथाङा निमाहा बिफिनदो आरो नङाबा सान हर पुलिसा नोंनि संदानगोन आरो नों सानसेयाव हमजाखागोन मालाबा नों सोरजोंबा रायलायनाय सोरजोंबा लोंनाय जानायावनो बाथ्रा ओंखारलायखागोन आरो बेनिफ्राय नोङो गोरलैयैनो हमजाखागोन बेनिखायनो आं खावलायगोन नोंखौ नोंथाङा आरो बेफोरबायदि माने जाय आन्डारग्राउन्डनि मुं लानानै एबा नाब्ला ग्रुपनि होननानै नोंथाङा बुंदों बे रन्जन दैमारि सारखौ बदनाम खालामनाय जादों मानोना दिनै रन्जन दैमारि सारा माने जोबथेसालियावसो दङ बेस्रा बिथांमोन गनायनि थाखाय सान हर दिनै बर' फिसाफ्रा खामानि मावगासिनो दङ दिनै नोंसोरबायदि सुबुङा दिनै सोर आन्डारग्राउन्डआव थाखोमानानै नंखाय आन्डारग्राउन्डनि मुं लाफानानै दिनै बेफोरबायदि पलिसि बाहायनानै रन्जन दैमारिखौ मा खालामनो नागिरदों रन्जन दैमारिया माब्ला गनाय बेखौसो दिनै बर' रायजो राजाफ्रा नेगासिनो दङ आरो बिनि सायाव नाब्लानि मुं लानानै जुदि गाज्रि खामानि मावनानै रन्जन दैमारिखौ जेलाव जोबथेनानै दोनबाय थानो प्लेनिं लादों नामा पलिसि लादों नामा पलिसिफ्राथ' बिदिसो नुहुरो स' मोजां जानाय जायाखै आरो मोजां जानाय नङा बेखौ आंनिफ्राय बुंनाय जाबाय सोर बिखौ मिथियाखै आङो पुलिसखौ दायित्व होदों जे बिखौ बरननांगौ होननानै पुलिसजों आं मैया हराव रायलायहरदों दा नाथाय जायानो जाया मानो बियो मोजां नङा मानोना बर' माहारि आफादनि दैदेनगिरिफोरखौ जों बयबो बेंनांगौ जोथोन लानांगौ रैखाथि होनांगौ आरो बिथांमोनखौ मान होनांगौ दा बिनि सोलायै जुदि सोरबा बिथांमोनखौ भाबुक सिगिनायसो खामानि मावोबा बे दुखुनांथाव जागोन आङो सोरबा मोनसे ग्रुपनि होननानै सानाखै दाबो नाथाय जायानो जाया मानो बिथांमोना जाहाथे बेबायदि खामानिनिफ्राय गोजानाव थायो आं बेखौ खावलायो बेबायदि जेबो थासारि गैया सोरबा साफा सानै गाज्रि सानग्रा मानसि थायो बिसोरो एसे माखासे गाज्रि खामानिखौ मावो नाथाय बेबायदि गाज्रि सानग्रा मानसिया गावसो धंस जायो बियो रावनिबो जेबो खहा खालामनो हाया